Guys, welcome to my vlog, YouTube channel SK Vlog. Logofor dino जोङो gogamukh रोंनायदो gogamukh बांथांगोन नोंसोर मोजां नायलांबाय थाबानो जाबाय all guys भिडिअखौ मोजां नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना गासैबो खोथालांनो नाजागोन जों दा gogamukh मोनहैसिगोन आरो ना gogamukh मोननाय लोगो लोगो गासैबो भिडिअखौ मोजां नोंसोरनि गेजेराव खोथालांनो नाजागोन सोर सोरखौ लोगो मोनगोन आरो माबोरै all guys मोजां नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना guys, जों दा मोनफैबाय gogamukh. All guys, भिडिअखौ नायलां gogamukh. Wah, dukatar nama Helina logo moनगोन खाय all guys Helinaखौ लोगो हमनो थांगासिनो दं मोजां नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ लोगोसे नितामनिखौबो नितामनि जाय जों इखौनो गासिबो लोगो हमगोन all guys नायलांबाय था भिडिअखौ हायाबाबो खोन्थाथारनो नाजागोन आरो ना all guys मोजाङैल' नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ guys जों दा मोनफैबाय आरो ना नै gogamukhनि 14th रंजालि बैसागु फोरबो थांबाय आरो ना gogamukhनि बिराद मोजां मोजां सिख्लाफोर मोसागासिनो दं आरो ना सिङाव गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय ইয়াত উপস্থিত সকলো ৰাইজক মই নমস্কাৰ আৰু ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা যাচিলোঁ
मोननायजोंनो गलिलांनाय गेलेफनि फांनि बिबार गाजानो हागोन जों बावनाय मोनब्लाबो लरहायलांनाय दसेनो बैजों दसेनो आंजों एखनब्ला नैबेजों एखनब्ला हबेजों दमै मानि लाइमोनफोरखौ आवलि होबाय नोङो नुनाय मानि सेंग्राफोरखौ नुथि होबाय नोङो उननि बे गाबोनदां महरा गाबोनदां सोलेरा प्लास्टिकनि खोला बिफां गाजानो थाखै बुंनाय मोननायजोंनो गलिलांनाय Singlap singlap. Ini peratus cikgu dong ada mari mana orang ba. Singra sekolah pura maru ini. Umur lama mana kasih ber. Mazangna Korea. Kena sebetulnya kasih ber penting kena dengar kena apa? Kena deng Korea. Mangenang di ini be gogamukh rongzali bwisagu football afajeng logoसे gogamukh dखरा दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेननायाव खुंगा 14 थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायाव नुजाथिफैनो हानाय आंनि आबै आबौ बैसोनि आंनि आइ आफा बैसोनि लोगोसे आंनि बैसोआव गिदिर आंनि आदा आब' आंनि बैसोआव उन्दै आंनि फंबाय बिनानाव गासैबोनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि बैसागु बोथोरनि सिबिनाय खुलुमनायजों लोगोसे अननायखौ बावहरनाय थाबाय आसा फारियो दिनैनि बे हारिमु बिलिफाङाव नोंथांमोना आंजों लोगोसे मोसानानै हेफाजाब होनानै मेहेरगोनां खालामगोन होननानै मोसागोन